Rucap mongno hamjaknai chajaknai rokni bagui haino hai kaisa platform kaham tubi phayuka kaham shape tubi phayuka TTAADC Haphang lai thangnai bisio TTAADC Haphang ni phasingtui IC department ni lowaji mumbai Tipra Idol Chengjak eba kheba chengjakmani taklai tausha haino hai second time ni bagui Tipra Idol season 2 TTAADC Haphang songtanani thangi tongo bwskangni 20 tarik Januari 2025 ni simino o bataimong chengjaknai haini bagui je borok je recap mongno chajagui hamjagui tongnai rokni bagui o kaham kaisa platform no nahanani bagui form rejaknai jani subjonal zonal habanogo 7 tarik Januari ni simi 15 tarik Januari 2025 o salmarini bisingono jani subjonal form nahari tei khumulungni JDO phai jamarnani bagui saklaijak firka TTAADC Haphangni phasingtui second season Tipra Idol bataimongni bagui যত media friends songno इंराजी बिसि कतालनि खाम ते हामबाया फरो ते बेलेखेनो हामबाया फरो तिनि नाराव जराव फाय चिनि जे ओ कक्तमा थुमानि पान्दा फायमान बागै बेलेखेनो तिनि खाजा नि बिसिते साकलाइनो नाय दंगो चिनि जत म्युजिक हामजाक दंनाय चिनि जत चिनि युथ्स रंनो बागै जों तिनि अर आजुवा दंगो अनि ICA डिपार्टमेंट प्रिंसिपल ऑफिसर ते चिनी और कमिटी नि चिनी चेयरमैन बाय चेयरमैन ते चिनी और कमिटी मेंबर ते अमनो जों तिनी सागलायना बागै चिनी जत चिनी मीडिया फ्रेंड्स और रिंगमानी हाइनो हाय थानाय बिसिनि हाय तागलायबो जों टिप्रा आइडल सीजन 2 जों चेंना थाङै दंगो चिनी म थीम के जों थानाय बोसों क्लियर खायजा हाइनो हाय देसा मुइथुखै रिफिनाय Tipra Idol खायमानि चिनि on harmong hangke गोबां बर कन्फ्यूज दंगो तांगै ADC crisis जों तमा जराव नरक तंग थलायै रां खिबि तंग हाइराव खिनि गोबां बर क्वेश्चन खालायो फियाबा जों बनो जों क्लैरिफाई खायनाय किसिजा तांगै हंके चिनि ICA डिपार्टमेंट कल्चर अफेयर्स एबा कल्चर प्रमोट खायना बगैनो जों अबनि सामु तांगो जेहेतु कल्चर बेदेकनि डिपार्टमेंट आवन बगे जों चिनि स्पेशली चिनि युथ रंग बगे जों चिनि कल्चर प्रमोट खायनान बगे जों तिनि अकाइस प्लेटफॉर्म सामनि हाइकेनो ताकलाय हाइनो हाय जों टिप्रा आइडल सीजन 2 जों चेंना थाङै दंगो बसकांनि फाइनाय 7 तारिख सिमी 15 तारिख जरा ओ जनवरी मंथनि 7 तारिख सिमी 15 तारिख जरा हाइनो साफिनाय ओ मंथनि फॉर्म अवेलेबल नाय हार्ड कॉपी नरक जुनाल एबा सब जुनाल ऑफिसर 7 तारिख टू 15 तारिख जरा माननाय तेनर ऑनलाइन बनो TTAADC वेबसाइट ऑनलाइन बनो फॉर्म माननाय ताई फॉर्म सबमिट खेनक सेंट्रली खुमलंगो फाये और JDO ऑफिसर और चिनी डिपार्टमेंट होते ऑफिसर जक तंगनाय नर और फे सबमिट क्लेम माननाय ताई ऑडिशन नि डेट हंकाय ऑडिशन ओपनिंग सेरेमनी हंकाय 20 तारिख सिमी चेंगजंगनाय 20 तारिख सिमी चेंगजंगनाय 20 तारिख सिमी 27 जरा चेंगजंगनाय ऑडिशन हंकाय चिनी ऑर्डिनल सेंटर लेंनाय जतो चिनी म्यूजिक हामजाक तनाय चिनी युथ रंगनि बगै अमा चिनी कायसा तागलाय बिसि कतालिंगि नंग थानि कायसा याफारमु चिनी ICA बेडेंग बखक्तै हाइनो हाय एज लिमिट तंगनाय 15 इयर्स सिमी 30 इयर जरा एज लिमिट तंगनाय ताई 15 निसिमी 30 जरा एज लिमिट तंगनाय ताई फर्स्ट प्राइज तंगनाय 2 लाख ताई उसको कैसे तंगनाय सेकंड प्राइज तंगनाय 1 लाख थर्ड प्राइज तंगनाय 50,000 अमचिनी चिनी रसामुं हामजा तंगनाय चिनी सिक्ला रंगनि बागै अब चिनी याफारमुं ICA बेदेकनि एबा TTAADC हापां निंगै ताई चिनी बुबाग्रा नाइकल फांबाय चिनी ऑनरेबल CM नि तैदुलुंबाय चिनी एंटायर चिनी TTAADC चिनी युथ रंग बेलेखेनो साकथारि दंगो बरनो जतो बेदेगनो म्यूजिक बेदेको सिमिया गोबां स्पोर्ट्स दंथों म्यूजिक दंथों गोबां डिपार्टमेंट जतो बेलेखेनो साकथारि दंगो बसकांग चिनी युथ रंग जों बाहायके बरनो तेबो प्लेटफॉर्म या फारन बागै इंगे अमनो जों हायनाय साफिनाय
जों अमन हारमों चिनि यू दंग तांगे के म्यूजिक हमजर गोबां मा दङ जों म्यूजिक नि बिसिंथिबो जों कैरियर्स नामै मान गावमा के जों चिनि कैरियर्स समा लगे लगे चिनि मुकुम हकुन म थांना हिंगा बेलेखनो चिनि यू ड्रग साकथाना नङ जेमन चिनि जत्तो चिनि तिब्रासा बसंग जत्तो कम्युनिटी वन folk music दङ फियाबा जों दाबोन यू ड्रग गोबां वेस्टार्न म्यूजिक फलो खायो बॉलीवुड फलो खायो गोबां फलो खायो अब बेलेखनो काहाम को फियाबा चिनि वेस्टार्न न फलो खायो जों चिनि जे निजिनि ट्रेडिशन चिन जादु कलेजों थुं चिनि गोबां कम्युनिटी जे folk music जों पगै थाङो फियाबा आमन म थाङै नारना हकाय चिनि यू ड्रग नि थाने बेलेखनो रेस्पॉन्सिबिलिटी करो दङ आवन बगै जों अ प्लेटफॉर्म नि बिसिंतै चिनि यू ड्रग नि बिसिंतै चिनि जे दफानि मकुम हुकुमनि जे रसामु एबा जे folk tune आवन जों म थाङै नारना बगै बेलेखनो नाङै दङ आवन बगै जों चिनि यू ड्रग बिसिंतै अ प्लेटफॉर्म सनामका जों बसकांगो चिनि जे मुकुमु हुकुमनो जों बसं सदन लानकै चिनि यू नि याफावनो तंनाय न आवन बगै तागलाय हायनो हाय जों टिप्रा आइडल सीजन 2 नि बिसिंतै जों चिनि यू ड्रग जों सदन तुफिनाय म्यूजिक हापारा अमनि बाजेट कोनो लिमिट दातong अमनि बाजेट नि हंकाय फर्स्ट प्राइस नि 2 लाख सेकंड प्राइस हंकाय 1 लाख थर्ड प्राइस 50,000 गा अमनि बिसिंगनो जों तै फर्स्ट प्राइस हंकाय उसको दिखायसे मानफिननाय नां सुमान के बाजेट बोसोर बाजेट जोंनावनो ओर पूरा क्लियर खया को जोंनावनो याफोरनाय चिन मेडियन बिसिंगो जों ऑडिशन जेमन ताबो गोबांमा जाने जों ओपन टू ऑल खायगा कोनो लिमिट ना गैया तागले इनके जे गोरों बन फाय आरो ऑडिशन दिफाय तो और बिसिंगो जजेस रो बर डिसाइड खायनाय जजेस डिसाइड खेकारो 45 जना दंनाय नाकि 50 जना दंनाय 6 जना दाबो जजेस डिसिजन नाय फियाबा जेफ्रु गाल राउंड नि परे थिएटर राउंड थानाय आपुर हंका जागो 20 दंनाय दा थिएटर नि परे सेमीफाइनल दा 10 दंनाय 10 नि परे के फाइनल के 5 दंनाय अमागे अब जजेस थारि बर डिसिजन नाय ऑडिशन बहुत थायक लाजे ऑडिशन के सेंट्रली खुमलंगं नाय आरो जनरल ऑफिस में बफोन सिमे सेंजाक सिने ऑडिशन के हाय हाय मुतु खायदि फिना 20 तारिख सिमी और माननि जनवरी 27 जोरंनाय हंकाय ते फॉर्म रिजानाय अमाननि जनवरी माननि 7 तारिख सिमी 15 तारिख जोरा अबकेसे तो तिप्रासा सिनि तिप्रासा बुकुं बारा सिमिदा अरो पार्टिसिपेट खाइमान को तिप्रासा रजिस्ट्रेशन खायनायनि बागै कोनो फी रावदान रां बा फी राव कोनो नादना फी हंके फॉर्म कालेक्ट खब्रु 500 नांनाय अब कि ऑनलाइन नाय ना ऑफलाइन ना सबमिट खेने सबमिट खेपर जे छानबे जे फॉर्म फिल खाने जे अब अमस निमित दतंग बलक मा बांखा बा लिमिट करे जे खेमानंगे जाज ऑफ डिसाइड खेने जाज ऑफ डिसाइड सब का हमला सा अम खलतन मिसिं नाजने फर्स्ट सेकंड थर्ड आसुक नाजने लास्ट फर्स्ट सेकंड थर्ड थानाय रंनि हाय 10 जना बा 8 जना आम आपुर हिंगे बरो नंबर सेम तंगन बगे बरो नाम खेला ताका रूल्स नाम का जदि नंबर मार्क्स सेम मुगी तंग हांके आ जागाव बरो जाज डिसिजन नाय तेविसर साबरिया बरो आबनो बखाइने लेखने जासे फेखने